তিনি কাঠালিয়া মির্জা রাজাপুর ব্লক কমিটিनि উদ্যোগে ফাইনাय 3 तारिख उदयपुर बोबाग्रानि बिसिंतै जे कतरमा जे रेलिं ना थाङै दङ अ रेलिओ काठालिया मिर्जा राजापुरनि हाजार हाजार बरक रंनो जों जत्तनो गामि गामिनि नखरसा करगिया तैखायनाय नखरलायना बागै जों चिनि जे काठालिया मिर्जा राजापुरनि 3टा रिजनल कमिटिनि जे प्रेसिडेंट सेक्रेटारि वाइस प्रेसिडेंट तै सिनियर लीडर्स जों जत्त आसुगलाय सिद्धांत खैलेका आ जागाव थांलायना बागै चिनि गामि गामिओ चिनि जे लुकुरगनो जों आबोनो तै आवायखायना बागै तै जों सिद्धांत नाहारका आगामी 29 28 29 30 3 दिन जों जानिजा रिजनाल प्रत्येक बिसिओ जों आबोनि सिगां आवायमुं खायफानो ताबक जों तैबो स्पीड खायनाय जों प्रत्येक रिजनाल जानिजा बिसिओ जों जानिजा रिजनालनि उद्योगे जों गरवा बैठक खायलायनाय आज 3 तारिखनि प्रोग्रामनि उद्योगे तै जों आबोनि परे फाइनल रिपोर्टिंग 31 तारिखो जों नामानि परे आबोनि परवर्ती काले 3 तारिखो जों थांलायना बागै हायनो हाय जों जानिजा रिजनाल माइकिं मुखायलायनानै बागै जों तिनि सिद्धांत नाहारका आबोनि बागै चिनि काक्राबन गरजी रिजनाल दनपुर रिजनाल तै बिचन्द्र मनोराजनगर रिजनालनि जत्त चिनि लुकुरंनो कबकनाय बदल बदल खायनाय आगामी 3 तारिखो बोबाग्रानि खरां थानसानि खरां आबोनो बायथां खायनानि बागै तै चिनि जे 125 एमेन्डमेन्ट खायना बागै तिप्रासा एकटनो बास्तबायन खायना बागै बोबाग्रा जे केन्द्र सरकारनो प्रेसार दङ आ प्रेसार मानि न जों तैबो पालखे शक्ति क्राके फनगैनाय दायथि दायथि बायथां खायना बागै जों बोबाग्राना पाल लगेरलायनाय इनिनो जों तिनिर सिद्धांत नालायखा हामबाय बोबाग्रा लंग लिभ तिप्रामथा लंग लिभ जतनो स्लोगान होलाय बोबाग्रा लंग लिभ तिप्रामथा लंग लिभ वाइटिएफ लंग लिभ 3 तारिख बदल बदल उदयपुरनि जनसभा थांलायनाय बोबाग्रानि जनसभा फायनाय 3 तारिख लोक कुथुम पान्डाव बदल बदल थांलायनाय 3 तारिख जानिजा कामी कामीओ जों प्रचार खायनाय 3 तारिख बोबाग्रानि थानसानि चबाव उदयपुरनि जनसभा बदल बदल थांलायनाय बोबाग्रा लंग लिभ तिप्रामथा लंग लिभ वाइटिएफ लंग लिभ